खुलुमबाय नोंथांमोनखौ बड' एसएम आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनै आं बर' रादाब लानानै फैदों, अन्नानै जोबजासिम नायलांदो। गिबि रादाबाव दङ कर'ना भाइरास होबथानो गथ'साफोरनि थाखायबो गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव गंब्रै आइसिइउ बिसना थियारि खालामबाय। महामारी कर'ना जिउसाया सुबुं माहारिनि देहायाव गाग्लोबनानै गोबां सुबुंफोरनि जिउ खोमालांबाय आरो दासिमबो गोबां सुबुङा महामारी कर'ना जिउसाजों गाग्लोबजानानै दं। आसाम हादरसायाव गथ'साफोरनि देहायाव गाग्लोबनो हमदों कर'ना भाइरासआ। बेबायदि बुब्लियाव कर'ना जिउसाजों गाग्लोबजानाय गथ'साफोरनो रैखाथि होनो थाखाय गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव गंब्रै आइसिइउ बिसना थियारि खालामबाय। गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालनि सालायगिरि डाक्टर अभिजित शर्मा बिथाङा बुधबाराव कर'ना जिउसाजों गाग्लोबजानाय गथ'साफोरनो फाहामथाय होनो थाखाय गंब्रै आइसिइउ बिसना थियारि खालामनाय जाबाय होनना फोरमायो। नैथि खौराङाव दङ दिनैनिफ्राय गाइखेरखौ लाजेननानै संग्रा गेस आरो बेंक सिबिथायनि बेसेना बांबाय। महामारी कर'ना जिउसानि थासारिनि समाव मुवा बेसादनि बेसेन बांनाया मुजुरि मावनानै नखर दैदेनग्रा सरासनस्रा सुबुंफोरखौ सातजालायाव खोख्लैनो लादों। पेट्रल आरो डिजेलनि बेसेना गिबियावनो थाद'नाय गैयै बांनाय नुनो मोन्दों। बे समाव जुलाइ दाना जागायनाय लोगो लोगोनो खायसे मुवा बेसादनि बेसेना बांनो हमदों। लोंग्रा गाइखेरखौ लाजेननानै संग्रा गेस आरो बेंक सिबिथायनि चार्जआबो जुलाइ दानाव बेसेना बांदों। मख'थावनादि जुलाइ दाननि 1 खालार अदेबानि दिनैनिफ्राय दिल्ली, महाराष्ट्र, इउपि आरो गुजरातआव आमुल गाइखेरनि बेसेनखौ 1 लिटारसेयाव 2 राङै बेसेनखौ बांहोनो बिथांखि लादों। आसाम हादरसायावबो बांनो हागौ आमुल गाइखेरनि बेसेना। बेंकिं सिबिथायनि चार्जआबो हादराव बांनो हमदों। हादरनि बयनिख्रुइबो देरसिन बेंक स्टेट बेंक अफ इन्डियाया रां दिहुननायनि थाखाय चार्जनि बेसेनखौ बांहोदों। दायो ग्राहकफोरनो दान मोनसेयाव खेबब्रैयै रां बख'नो हानायनि सुबिदा होदों। नाथाय बेनिख्रुइ गोबां खेब रां बख'योब्ला 15 रांसिम चार्ज होनो नांगोन। बेराफारसेथिं संग्रा गेसनि बेसेनाबो जुलाइ दाना जागायनायनिफ्रायनो बेसेना बांनो हमदों। दायो आदार बानायनाया गोनांथार सम। 3 आगस्टआ आदार बानायनायनि जोबथा सम। सोरखारा होदों खानानै सिमा। आसाम सोरखारनि बिथोन 3 आगस्टनि सिगां साफ्रोमबो बानायनो नांगोन आधार कार्ड। गोनांथार खालामना होदों आसाम सोरखारा। कभिड नेम मानिनानै आदार मिरुआव थिसननायखौ खालामनो नांगोन जायफोर दासिमबो आधार कार्ड गैया बिथांमोनहा। कभिडनि थाखाय थांनाय साननैसोनिफ्राय बन्द जाना थानाय आदार मिरुफोरखौ फिन खुलिनाय जागोन। बिनि अनगायैबो थागोन जायगा जायगा थांना बानायनायनि राहा। कामरुप नोगोरमानि जिल्लायाव आदार थिसननायनिफ्राय थालांनाय सुबुंफ्रा फिन खालामनो नांगोन खामानि। 3 आगस्टनि सिगां साफ्रोमबो आदारनि खामानि जाफुंनायनि थांखि हमना होदों रायजो सोरखारा। बिनि थाखाय बुधबारखालि 30 जुन खालारखालि टिका लानाय सोरखारि नङै फसंथाननि बिबानगिरिफोरजों लोगोसे जिल्ला प्रशासननि गंसे मेल खुंफुंनाय जायो आरो बे मेलावनो बे थांखिखौ लानाय जायो। दानिया फैबावदों गुबुन मोनसे खौराङाव। भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया हादराव ड्रन गाग्लोबनायखौ लानानै गोख्रों हाबाफारि लादों। थांनाय साननैसो सिगाङाव जम्मु काश्मीरनि एयारफर्स स्टेशनाव ड्रनजों गाग्लोबनायाव 2 जवाननि जोखोम जानानै थांदों। हादराव ड्रनजों गाग्लोबनाय जाथायखौ लानानै गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांनि दैदेननायाव मोनसे जथुम मेल जानानै थांदों। बे जथुम मेलनि 24 घन्टानि गेजेरावनो दिनै एनएसजी आरो सीआईएसएफनि डीजीजों लोगोसे टीमखौ जम्मुआव दैथायहरनाय जायो। मख'थावनादि एनएसजी आरो सीआईएसएफनि ड्रननि हेंथायै रैखाथि होनो बाहाय बिगियान गोहो दं। बाहाय बिगियान गोहोजों सीआईएसएफ आरो एनएसजीनि टीमा गोख्रों रैखाथि होगोन। बेराफारसेथिं बे जाथायखौ लानानै नेशनेल इनभेस्टिगेशन एजेन्सिनो नायबिजिरनो होनायबो जादोंमोन। एनआईए आरो नायबिजिरबाय थानाय समावनो फिन जम्मु एयारफर्स स्टेशननि साखाथियाव फिन ड्रनआ रैखाथि बिफाननि नोजोराव गोग्लैदोंमोन। नाथाय ड्रनआ रैखाथि बिफाननि जवानफोरनिफ्राय बारग'लाङो। ड्रन गाग्लोबनाय जाथायखौ पाकिस्तान हादरनि लश्कर-इ-उदखारि दोलोनि आखाइ दं होननाबो सन्देह खालामनाय जादों। उदां अख्राङाव फैसिगोन अखिल गगৈ। आबादारि दैदेनगिरि आरो शिबसागर बियाबनि एमएलए अखिल गगैआ गासै केसनिफ्राय उदां मोनबाय। गोबाव सम सोमावसारबोना जोबथेसालियाव 1 बोसोरनि बांसिन जोबजानाय अखिल गगैनि थाखाय बे समाव गाहाम खौरां मोननाय बायदिब्ला एनआईए बिजिरसालिया थांनाय बुधबाराव हियारिं खालामदों आरो बिनि उनावनो दिनै चान्दामारिनि मोनसे केसनिफ्राय रेहाय मोननायजों लोगोसे गासै जाथायनि दायनिफ्राय रेहाय मोनबाय। थाबैनो जोबथेसालिनिफ्राय उदां जानानै फैसिगोन एमएलए अखिल गगैआ। बिथांनि जोबथेसालिनिफ्राय उदां मोननायनि खौराङा गोबां रायजो राजाफोरनि गोसोआव गोजोननाय लाबोदों। बिथाङा गोबां बोसोर रायजो राजाफोरनि गांनाय उखैनाय जेंना जेथोनि थाखाय सरकारनि हेंथायै सोमावसारबोदोंमोन। नोंथांमोननि थाखाय गाहाम खौरां लाबोदों। मोनसे बर' इउटुब चेनेलआ। नोंथाङा लाखि दंब्ला मोनसे गाहाम कमेन्ट लिरनायजों 7499 रांनि एक्सन केमेरा देरहासार जानो हागोन। बे चेनेलनि मुङा सोमदोन एसेन। चेनेलनि लिंकखौ भिडिअनि डेस्क्रिप्शनाव मोनगोन।
नोंथांमोना गोसो दंबा आबुं भिडिअखौ नायहैदो अब्ला गासैखौबो बुजिगोन आरो नोंथांमोना बाहागो लानानै लाखि दङब्ला देरहासार जानो हागोन। दानिया फैदो जोबथा खौराङाव। क'क्राझाराव NIA आ BPF नि गोबां जौसिन बिबाननि दैदेनगिरिफोरखौ सोंथि खालामनायनि बागै मोनसे फोथायजाथाव सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। BTR ओनसोलाव आयेन बेरेखा हाथियार मोननायनि सायाव BPF दोलोआ सोमोन्दो थानायनि सन्देहआव NIA आ नायबिजिरना सोंथि खालामगासिनो थानायनि खौरां मोननाय जादों। मैया NIA आ BPF नि दैदेनगिरिफोरखौ सोंथि खालामनायनि बागै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जायो। नाथाय NIA आ BPF नि दैदेनगिरिफोरखौ आयेन बेरेखा हाथियारफोरनि सायाव नायबिजिरना सोंथि खालामनायनि बागै जेबो रोखा फोरमान NIA निफ्राय मोननो हायाखै एबा अफिसियेलि जेबो फोरमान मोननाय जाथ'वाखै। मख'नो गोनांदि जेराव दासान्दि BPF दोलोआ BJP आव हाबना BPF दोलोखौ सिफायनायनि बाथ्रा सोलिगासिनो, बेयाव हरखाब NIA नि नायबिजिरनाया सोलिनायनि उनाव BPF दोलोआ BJP जों ज' जागोन ना जाया एबा BPF दोलोआ थारैनो BJP आव हाबमारगोन ना हाबा, बेराफारसेथिं हाग्रामा महिलारिया दासान्दि खारखोमानो गोनां जादों होनना कंग्रेसनि दैदेनगिरि रिपुन बराया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर, भिडिअखौ अननानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालाम। लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना बेल बुथुमाव थुना अलाव होनानै ला, जाहाथे उननि समाव आं गोदान बर' रादाब लाबोयोब्ला नोंथांमोना जों नायनो हानाय बायदि। गोजोन्थों।